फंबाय दोंसे गोजाम बर' मेथाइ खननो सानदों। बे मेथाइखौ जोङो मिस्टार बिश्वेश्वर बसुमतारी आरो आङो 1978 मायथाइसोआवनो खनलाबायोमोन सेंग्रा बैसोआव। नाथाय बे मेथाइनि देंखो आरो सोदोबा एसे सोलाय सोल' जानोबो हायो। बेनिखायनो दा मिस्टार बिश्वेश्वर बसुमतारीया गहपुराव थायो। बिथाङा अल इन्डिया रेडिअ' इटानगराव खामानि मावोमोन। दा आजिरा मोनबाय। बिथाङानो मिस्टार बिश्वेश्वर बसुमतारी नोंथाङा कमेन्ट खालामहर देंखोफोरा सोदोबफोरा एसे सोलाय सोल' जादों नामा। आरो लोगोसे बे मेथाइखौ आं रायजो राजाफोरजों शेयार खालामबाय। कमली सैनाय बै गोजौ हाजोआव नुनो मोनगोन दाउसिन दाउला बै थांनि फैसना बै कमली बै थांनि फैसना बै कमली कमली सैनाय बै गोजौ हाजोआव नुनो मोनगोन दाउसिन दाउला बै थांनि फैसना बै कमली बै थांनि फैसना आंनि लोगोआव कमली सैनाय रावा नोंनि रैसुमै गोरबो नोंनि अनसुमै रावा नोंनि रैसुमै गोरबो नोंनि अनसुमै हायना गोनां महर नोंनि फोरमायस' हाया हायना गोनां महर नोंनि फोरमायस' हाया बै थांनि फैसना आंनि लोगोआव बै थांनि फैसना आंनि लोगोआव कमली सैनाय बै गोजौ हाजोआव नुनो मोनगोन दाउसिन दाउला बै थांनि फैसना बै कमली बै थांनि फैसना बै कमली कमली सैनाय अनसुमै सना फोरमायलां थिना दोननाय गोरबोनि बाथ्रा आंनि सिगाङाव थिना दोननाय गोरबोनि बाथ्रा आंनि सिगाङाव कमली सैनाय बै गोजौ हाजोआव नुनो मोनगोन दाउसिन दाउला बै थांनि फैसना बै कमली
छैन